बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा खुंथाय गोहोआव फैनायनिफ्रायनो थाद'नाय गैयै जौगाथायनि खामानि मावगासिनो दङ। बर' हारिखौ गासिबो बिथिङावनो जौगाखांहोनायजों लोगोसे बिटिआरआव रायजो जानाय गासै हारि माहारिनि गेजेराव खौसेथि, गोजोन, सान्थि गायसननाय, जौगाथाय बायदिनि थाखायबो गोबां खामानि मावगासिनो दङ। सोलोंथाइ बिथिं, आइजोफोरनो गोहो होनाय, बेकार लाइमोनफोरनो थांना थानायनि राहा होनाय, बड'लेण्डनि रायजो राजाफोरनो हानि मोनथाय होनाय, बेफोरनि फारसे थाद'नाय गैयै सान हर नांथाबनानै दङ इउपिपिएल सरकारा। बिटिसि खुंथाया जोबनो गेजेराव दानसेल' सम दंसै। बे समावनो खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा गोबां गोख्रै खामानि मावबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। माब्लाबा फोरोंगिरि थिसननाय, माब्लाबा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि साख्रि थिसननाय, सरकारि आसनिफोर राननाय बायदि बायदि। बेबादिनो दिनै इएम रनजित बसुमतारी आरो बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायजों 14 नं चिरां दुवार बियाबनि सिङाव थानाय फाथालसाना दावराय गाबनाय ओनसोलाव 117 नखरनो हानि फोरमान बिलाइ राननानै होयो। जायनि थाखाय गोलाव सम हा नामजारि गैजायै रायजो राजाफोरा दिनै इएम रनजित बसुमतारीजों लोगोसे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ साबायखर बावदों। आंनो बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम रोजा रोजा रायजो राजानिफ्राय मोजां हामलायहरबाय आरो बिथांमोननिसिम बड'लेण्ड रिपर्टार बिथांमोननिसिमबो मोजां हामलायबाय आरो जों बे लेखाखौ मोननानै जोङो बिराद गोजोननाय मोनबाय। जों बिनि थाखायनो गथ'फोर फरायनाय बायदिसिना माखासे जोंनिनो बे मोनसे नेरसोन बा मोनसे डकुमेन्टस जोङो बेखौनो मोनफ्रोमबो गथ'फोर मेट्रिक पास जानाय बायदिसिना पास जानायफ्राव जोङो सोंजायोबा जोङो बेखौ गैया होननानै बुङोबा जोङो फायस'नानै थानाङो। एडमिसन खालामनायाव जों बिराद जि जायगायाव 1000 जानांगौबा 2000सो बेफोरबायदि खरस थाङो। बेनिखायनो जोङो सारमोननि बेफोरबायदि रानना होफैनायाव जों बिराद गोजोननाय मोनबाय। गावसिनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंनो नैबे दोननायनि समाव रानना होफैबाय, जों बिराद गोजोननाय मोनदों आरो। नोंथांमोननि मोनदांथियाव आथिखालनि जि सरकार इउपिपिएल सरकार बियो माबायदि सरकार सोलिदों होननानै सालायदों होनना सानो? सरकारावथ' जोङो गोदोनि समाव जोङो बेदर दरसे बा माबा दरसेबाबो जों जाबाबो गोजोननाय मोनामोन। जोङो गोसोबायदि जों मोनाबाबो जों हान्था मेलाखौ जों गोजोननाय मोन्दों। जेरावखि थाङा मानो हाथाय बाजार जा बा न'आव फै, जोंनि नांगौ बायदि सफैनो हायो। रावजोंबो जेंना जेंसि गैया, जों गोजोननाय मोन्दों। दा हानि फोरमानलाइखौ मोनबाय, उननि समाव लामा दालांफोरनि माबाफोर आसा खालामबावो नामा? जोंथ' बेखौ आसा खालामबावगोन मोनफानि उनाव मोनफा। जोङो स्कुलाव थांनाय बा लोमजागोन साजागोन जोङो हान्था मेलानि थाखाय जोङो सुबिदाखौ नांगौ। जों बेफोरनि थाखायनो जोङो सारमोनखौ दैथायहरो गोजौ लेभेलाव मोनफुंनो थाखायनो। जों ओंखायनो मोनसेनि उनाव मोनसे लुगैगोन आरो। मोनबेसे गामिया मोननो हाखो दिनै हाखौ? जोङो 13 गामि, खोंदेब दैसा, ओमफ्राय 2 नम्बर खुसुं दैसा, फाथालसाना, बे मोनथामा। मानाव गेदेर दिपुटिनि मा होनो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि इउपिपिएल सरकारा खुसुं दैसा, फाथालसाना आरो खुंग्रेब दैसा बे मोनथाम गामियाव गासै 117 नखरनो जोङो दिनै हानि फोरमान बिलाइखौ रानना होनो हाफैदों। खोब गोजोननाय मोनदों। जोंनि थांखिया जेरावहाय बिटिसि खुंथायाव फैनायनि सिगांनो जोङो रायजो राजानो मोनसे प्रतिश्रुति होदोंमोन जे जाय बर' हारिया रोजा रोजा बोसोर रायजो जाबोबाय, बे हा गैजायै बर' हारिखौ दिनै हानि बाथ्रा लानानैनो गोबां मानसिफ्रा राजखान्थि गेलेबाय दङ। जोङो हानि जेंनाखौनो गासैखौबो फोजोबनानै जोंनि बर'नि गाहाय जेंनाखौ फोजोबनो होननानै जोङो समायखिरा लाखादोंमोन आरो बेफोरबायदिनो सरकाराव फैनाय लोगो लोगोनो जों खामानिखौ मावबाय। दिनैसिम फरेस्ट रेभिनिउ लानानै 3,62,000निख्रुइबो बांसिन मानसिनि हानि जेंनाखौ जोङो फोजोबबाय आरो गोबां जों मियादि फाट्टा होबाय, गोबां फोरमान बिलाइ होबाय। गतिके जि खामानिनि थाखाय जोङो बर'आ अस्त्र हमबोदोंमोन, जे खामानिनि थाखाय जोङो बर'आ रेल लामा, राजा लामा गाथेदोंमोन, बेफोरबायदि मोजां खामानिखौ मावनो मोननानै सरकाराव थानानै जोङो जा दायित्वखौ मावनो मोनदों बेखौ मावनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। हाग्रामा महिलारा मोनसे खोथा बुंदों, जुदि खौसे जानोब्ला नागारनानै फै, बेनि उनाव गोदान पार्टि दानानै जों इलेक्सन गेलेगोन होनना बुंदों। इउपिपिएल दोलोनिफ्राय मोनसे बाथ्राया सैथो,
राजखान्थिया हारिनिख्रुइ देरसिन जानो हाया आरो जोंबो सासे सासे बर'नि फिसा जानानै बर' हारिनि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि आरो जोंनि जा थामोनथानि थाखाय जोङो दावहा नांबोदोंमोन बिनि जोङो व्यक्ति हिसाबै देरसिन जानो हाया। हाग्रामाया जुदि प्रकृत बे खामानिखौ गावनि बुंनाय बायदि मावनो नागिरदोंब्ला फैगौ जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव 15 आगस्तनि सिगां जे मोनसे जिरायनो हागौ बेवहाय रेडि जानानै फैथों, जोंबो रेडिखा। खिन्थु जोङो मोनसे बाथ्राखौ दिनै रोखा हमनो हादों दि बिथाङा मावनो गोसो गैया। बिथांनि बुंनाय आरो मावनायनि सायाव फारागथि दङ। मानोना जुदि बियो थारैनो जोंखौ खौसे जाजानो लुबैदोंबा थिग दं। UPPL दोलो हिसाबै आं सासे रन्जित बसुमतारी हिसाबै UPPLनि सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय UPPLखौ नागारनांगौबा आं नागारगोन, दानो नागारगोन। हाग्रामाया BPFखौ नागारनो हागोन ना हाया बेखौ क्लियार खालामग्रोथों। मानोना बियो नागारनो जे बे हाया, गावनि सार्थखौ जे बियो मालाबाबो खोमानो नागिरा। थांनाय साननैसोनि सिगां जे 22 मानसिनो दा मा होनो बिजाथिनो जोंनि 22टा बियाबावहाय बिजाथि हिसाबै मुं मख'बाय जाबाय बा डिक्लेयार खालामना होनाय जाबाय, बेनिफ्रायनो फोरमान मोननाय जायो। BPF दोलोआ गासै 22टा समस्थिफोरखौ फोसावनानै होबाय, बेनि बेलायाव सारा मा बुंगोन? 22टा फोसावबाय, बेखौनोथ' जों होनदों। बेहा जुदि प्रकृत हारि सिबिग्राफ्रा एबसुजों लोगोसे 16टा माहारियारि आफादफ्रा बर'नि राजखान्थियारि हान्जाफोरखौ खौसे जानांगौ होननानै खावलायसेयावबो मानो दिनै 22टाखौ डिक्लेयार खालामखो, बे साननो गोनां बाथ्रा। सार दिलीप सैखिया बिथाङा सिक्स सिडुल एरिया आरो ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा सार बिनि सायाव आं दाखालिनो बुंखांखाबाय, बिथाङा आसामनि जारिमिनखौ मिथिया। बिथाङा गाव आसामनि असमिया नंगौना नङा आंहा बिनि सायाव दाउट दङ। जायनि जाहोनाव बियो आसामनि हिस्ट्रिजों सोमोन्दो थायै, जाय बर' हारिया बिनि थागिबि, बिनि गुदि खिथा मोनथियै, जाय बर' हारिनो ब्रिटिशफोरानो ट्राइबेलफोरनो 1886 मायथाइयावहाय बेलेम ब्लकखौ क्रिएट खालामनानै गालांबाय। बेनि नलेज गैयै सासे वर्डलेस MP जानानै इन्डिया बायदि मोनसे पृथिबिनि देरसिन गणतन्त्रनि सासे बिगोमा जानानै बिथाङा जे बे बाथ्राखौ आं बुंदों, बे सोंखारिथावना बाथ्रा। आरो बिथाङा जुदि सिक्स सिडुल आरो मा होनो बेलेन ब्लकनि बाथ्रा फारागथिखौ लानानै मोनसेल' जानांगौ बा आलादा जानो मोना होननानै बुङोब्ला आसाम गभर्नमेन्टआ बर'फोरनो बर'लेण्ड डिक्लेयार खालामनानै होबानो जाबाय। स्टेट डिक्लेयार खालाम। जोंनोथ' काउन्सिल नांखायानोमोन। दानो काउन्सिलखौ केन्सेल खालामनानै स्टेट क्रिएसन खालामनानै होबानो जाबाय। मस्ट वेलकाम। सार BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बे फैबाय थानाय बिसायख'थिखौ BTC बासायनायनि बिसायख'थि गेलेनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों। हाग्रामा बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामानि बिहावनि साहा बागान बासायनायनि बिसायख'थि, हाग्रामा आरो बिथांनि बिबोनांनि मान मर्यादाखौ बासायनायनि बिसायख'थि होननानै हाग्रामाया साननो हागौ, खिन्थु बर' हारिया मिसगाइडेड जाया। UPPL सरकार आरो प्रमद बर'नि दैदेननायाव EM रन्जित बसुमतारीनि खामानि मावनायनि दारै दिनै BTCनि गोबां हाजार मानसिफोर जायफ्रा गोलाव बोसोर हाग्रानि हायाव थांनानै दं, रायजो जानानै दं, बिथांमोननो जि हानि पाट्टा बेखौ होबाय थानाय जादों। दिनैहाय फाथालसाना, कुसुं दैसा आरो खुंग्रेब दैसा बे गामि मोनथामनि एराउन्ड 150 फेमिलिनो बे हानि पाट्टाखौ राननाय जादों। जोबोद मोजां मोनदों। बे गोरिब दुखिया मानसिफ्रा बेवहाय गैयाब्लाबो 20 बोसोरनि बारा रायजो जानानै दङ, नाथाय दिनैसो बे हानि लेखाखौ मोननो हादों। आरो बेनि थाखाय आङो बयबो रायजो राजाफोरखौ माने शुभेच्छा होयो, जेन' जि अधिकारखौ मोनबाय, जि हानि बिगोमा जाबाय, बे हायावनो गोलाव बोसोर थांनानै थानायनि बेबस्थाखौ बिथांमोना खामानि मावनानै लायो। आरो UPPL सरकार, UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर', रन्जित बसुमतारी, साफ्रोमबो UPPLनि दैदेनगिरिफोरनोबो आङो धन्यबाद होयो। बिथांमोना खस्थ' लाबाय, बिथांमोना सेस्था खालामनांबाय, आरो बिनि दारै दिनै रायजो राजाफ्रा, गोरिब दुखिया मानसिफ्रा बिनि फिथाइखौ मोनजाबाय। BJPनि आफादगिरि दिलीप सैखिया बिथाङा सिक्स सिडुल एरिया ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायाव माखासे बाथ्रा बुंथिदों। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ BTCआ बानायाखै, ट्राइबेलफ्रा बानायनानै लायाखै। ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ
आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै एसेम्ब्लियाव बिल पास खालामनानै बेखौ मोनसे आयेन बानायनानै दोनदों बे दानि नङा बेनि उनावहाय गोलाव बोसोर आन्दोलननि दारैहाय बिटिसि सृष्टि जादों आरो बिटिसिखौ भारत सरकार आसाम सरकारा गनायनानै भारत सरकारा संबिधानखौ एमेन्डमेन्ट खालामनानै कन्स्टिटिउसनेल एमेन्डमेन्ट खालामनानै बिटिसिखौ 6 शेड्युलाव सोनानै होदों 6 शेड्युल मीन्स बियो ट्राइबेलफोरनि देश ट्राइबेलफोरनि अधिकार बाहाय हायानो जाथों साख्रि बाख्रियानो जाथों पलिटिकल रिप्रेजेन्टेशनानो जाथों बा ओनसोलाव थानाय जेसेबां सम्पति रिसोर्सेस दङ बेनि बिगोमाया ट्राइबेलासो जायो दिनै मेघालयआव मोनथाम 6 शेड्युल दङ गार' हिल्स जयन्तिया हिल्स आरो खासि हिल्स आसामाव दस्रा मोननै दङ डिमा हासाव आरो कार्बि आंलं जा त्रिपुरायाव मोनसे दङ त्रिपुरा ट्राइबेल काउन्सिल बेनिफ्राय मिजोरामाव मोनथाम दङ लाई माराक साकमा गासिबो 6 शेड्युलनि सिङाव आरो बे 6 शेड्युलनि सिङाव जानायखाय बैफ्रावहाय हानि अधिकार आं दहाय बुंनाय रिसोर्सनि अधिकार साख्रिनि अधिकार पलिटिकल रिप्रेजेन्टेशननि अधिकारा खालि ट्राइबेलफोरनिल' दा जोंनि बड'लेण्डआव कन्स्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामनानै बेवहाय ट्राइबेल आरो नन ट्राइबेलफोरनि जि निड्स एन्ड एसपिरेसन बेखौ मिट खालामनो थाखाय बे रोखोमै कन्स्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनाय जादों आरो क्षमताखौ बिटिसिआव हस्तान्तर खालामनानै हरदों आरो बेखौ आसाम गभर्नमेन्टआ जेब्ला कन्स्टिटिउसनाव सोखांबाय बेनि उनावहाय आसाम गभर्नमेन्टआ अफिस मेम'रेन्डाम गेजेट नटिफिकेशन खालामनानै 40टा डिपार्टमेन्टजों लोगोसे साख्रि बाख्रिया बोरै जागोन हा हुनि आयेना बोरै जागोन बेखौ आसाम गभर्नमेन्टआ नटिफिकेशन खालामनानै बिटिसिनो क्षमताखौ हरदों जों बानायनानै लायाखै बिटिसिआ बानायनानै लायाखै गोदान आयेन बानायनानै लायाखै बियो ट्राइबेलफोरनि जुदि बियो अपराधब्ला बे अपराधखौ ट्राइबेल मानसिया खालामाखै बिटिसिआ खालामाखै बर'आ खालायाखै बे आयेनसो बे आयेननि सायाव दिलीप सयकिया जाहैबाय बिजेपिनि नेता बिजेपिनि आफादगिरि लोगोसे बियो मोनसे जाथि बेहाबो मोनसे जाथि दङ बे मोनसे सेक्सननि मानसि गतिके बिनि जि खोथा बुंनाय जे ट्राइबेलफोरनो बर'फोरनो हानि अधिकार राजनैतिक अधिकार रिसोर्सेसनि अधिकार बेफोरखौ होनो नाङा बेबायदि मिनिं खालामदों आरो गोदो गोदायनिफ्राय जोंनि हाखौ ट्राइबेल बेलेन्स ब्लकखौ आयेनखौ बाहायाबालानो ट्राइबेलफोरनिफ्राय सेख' लाबोगासिनो थादोंमोन आरो बेनि थाखायनो जोंहा आन्दोलन खालामनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो ट्राइबेल संघ मोनसे संघ दानानै माने प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों बेनि थाखायनो मोनफ्रोमबो ट्राइबेल गस्टिनि छात्रफ्रा छात्र संगठन दानानै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों आरो विभिन्न सामाजिक राजनैतिक ट्राइबेल लीग राजनैतिक दलनिफ्राय आरम्भ खालामनानै बे दलफोरनि दारैहाय राजनैतिक भाबै बिनि एगेन्स्टै प्रटेस्ट खालामबोनो प्रयोजन जादों दा बिटिसि जानायनि उनावहाय जोंनि आखायाव जेब्ला क्षमताया फैबाय हा हुनि बेफारखौ जोङो जेब्ला नायनो मोनबाय अब्ला ट्राइबेलफोरनि हाखौ सेनानै लानायखौ जोङो बन्द खालामनो हादों दा बेखौनो बिथांमोना सह्य जायाखै दासिमबो बिटिसिनि हाखौ बिथांमोना सेख' गावसोरनि नाम जारि खालामनानै लानो लुबैयो दा बिटिसि सरकार बिटिआर सरकारा बेखौ होबथानायानो बेखौनो अपराध होननानै बुंनो नागिरदों सार दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ दोलोखौ 7थि थाखोआव दं बिपिएफ दोलोखौ 3थि थाखोआवसो दं दाबो हाग्रामा महिलारिया बे खोथाखौ आगोलनिफ्राय बुंबाय थादों दिनै रायजो राजाया बयबो आसरित मोनदों बे बुंनायखौ बबे बिद्धियाव बे खोथाखौ बुंखोबोलाय मा प्रमान दं बेनि थाखाय बे खोथाया ओरैनो बुंनाय बेवहाय खुनु फिथाइ गैया बाहाय खुनु मिनिं गैया बेखौ बयबो मिथिगौ खारन बिपिएफआ जोबनो थांगासिनो दङ नैबे बिटिसि इलेक्शनसिमल' खुनुरुखुम थांनानै थागोन जेब्ला इलेक्शननि रेजाल्टआ होखांबाय अखानायनिफ्रायनो बिपिएफआ गोग्लैबाय आरो बिपिएफआ थानाय नङा बिपिएफ दोलोआ बुंबाय थादोंमोन खौसे जानायनि बाथ्रा नाथाय खौसे जानायनि बाथ्रा बुंसेयावबो बिथांमोना दा 20था सिटआव बिजाबथि लाइखौ फोसावबाय मा बुंगोन सार बेनि बेलायाव बेखौथ' माने मा होननानै बुङो जल जल गाइखेर ना जल जल दै बेखौथ' बयबो नुखाजोब्बायना बिपिएफनि जानानै आङो
खौसे जानायनि हाबाफारिखौ आंनो दैदेनदोंमोन। रबिराम नार्जारि, रिहन दैमारि, इमानुएल मुसाहारि, रबिनसन मुसाहारि बिथांमोनखौ लानानैथ' आंनो दैदेनदोंमोन। बिथाङा सामहाव बे बुस्थुखौ सुखुवा। ज' जायोब्ला गाव सिब जाग्रोनो मोनगोन ना मोना बिनि कनसार्नआ बेसो। ज' जायोब्ला खिजाने आङो सिब जानो मोननाय नङा बेखौ गिनानै बियो ज'खौनो जाहोनो गोसो गैया। ओंखायनो आंखौसो गाव सिब जानो नागिरदों, ओंखायनो एबसुजों रायज्लायदों, इउपिपिएलजों रायज्लायदों होननानै आंनि सायाव दखारब लाबोदों। आंखौ दाय हमदों। बे खोथायावनो नकल आरो अरिजिनेल बाथ्राखौ बुंदों, बिनि सायाव माबा आन्दोआव बाथ्रा दं नामा? नकल आरो आसोल बेखौथ' बियो मा बुंगोन मा बुङा जानानै जाया सोंदों बिनि उत्तर होनो हाया जादों। ओंखायनो खाम्फा बरगयारि बै बुंग्राया नकलसोनो, आसोला बुङाखैनो। आं आसोल नङा नामा? आं दिनैबो बुंबाय बे खोथाखौ। आं मा खाम्फा आसोल नङा नामा? आसल खाम्फायालायनो माबा ससमा गोसोम गानोनो, आसल खाम्फाया कट सुट गानोनो, टाइ खायोनो। जाया ससमा गोसोम गाना, टाइ सुट गाना बे खाम्फा बरगयारि नङा। दा होमबा बेनि बुंनायाव मा मिनिं दंबालाय? बे जाहैबाय गुलुं गुजुं, बेनाव मोजां सिन्था फैयाखिसै। रायजो राजाफ्रा मा सान्दों, माखौ मिथिनो लुबैदों बिनि उत्तर बेनाव गैया, बिनि उत्तर गैया। दा जों मिन्थिनायाव दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि गुबुन गुबुन आफादफोरखौ लानानै बेवहाय गोबां सामाजिक संगठनफोर दङ। बर' साहित्य सभानिफ्राय आरम्भ खालामनानै, आबोबनिफ्राय आरम्भ खालामनानै, एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटिनिफ्राय आरम्भ खालामनानै 16था संगठना जयैनो खौसे जानायनि रायलायनांगौ होननानै बयबो प्रमद बर'नो लाइजाम होदों। आरो आं मिन्थिनायाव हाग्रामा महिलारिनोबो बे लाइजामखौ होदों। फैगौ समाव जोङो नायनोसै, नुसिगोन जे हाग्रामा महिलारिया खौसे जानायनि बेलायाव मा खामानि मावो।